दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिटिआरनि मोन 30 माहारियारि आफाद आरो फरायसा आफाद, जिहेथु 2020 बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव जोङो सिसिबिटिआर कोअर्डिनेसन कमिटि अफ BTR अर्गेनाइजेसनखौ जोङो दादोंमोन आरो बे आफादा दिनै फैयै फैयै बिटिआर ओनसोलनि गोजोननि थाखाय सान्थि परिबेस लाबोनाय, बिदा फंबाइनि गेजेराव अनलायनाय, गुबुन गुबुन हारि माहारि, गुबुन गुबुन रावारि, गुबुन गुबुन धोरोमारि जि बिथिङानो जायामोन, फ्राय 22 माने कमिउनिटि इन बिटिआर बिथांमोननि जेखिनि माहारियारि आफाद आरो माहारियारि गौथुम बयखौबो लानानै जों हाबा मावगासिनो। दिनै स्पेसियेल मोनसे जोंहा बेयाव मिटिं आरो सावरायनाय आरो बे कोअर्डिनेसन कमिटि अफ बिटिआर आरो लोगोसे बिटिआर काउन्सिल, बे बिटिआर काउन्सिलनि जानानै मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बिथांनि माखासे अफिसियेल्स आरो इएम बिथांमोन दङमोन आरो 30 अर्गेनाइजेसननि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बेयाव दङमोन। दा गुबैयै पिस एन्ड हारमनिनि सायाव जों सावरायदों। लेन्ड इसु, हा हुनि जेंना गुबुन गुबुन कमिउनिटिया रेज खालामदों, बेनि सायाव जोङो डिसकास खालामदों। ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्टनि सायाव कमिउनिटि डेभेलपमेन्ट, बै माहारि हारि हारिसाफोर फिसा फिसा हारि दङ बिथांमोननि जौगानायनि सायाव बिदा फंबाय जोङो बिग ब्रादार हिसाबै, एबसुआ बिग ब्रादार हिसाबै गासैखौबो लानानै बिथांमोननि इकुवेल राइट, इकुवेल माने जिखिनि बिथांमोननि जि मोननैसो मोननो गोनां जिखिनि बिथिंफोर दङ जायफोरखौ बिथांमोना रेज खालामो, बिथांमोननि जिखिनि ग्रिभेन्सेसफोर दङ बेखौ जों खोनासंदों। लोगोसे बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जिखिनि बिथिं दङ बे बिथिंफोरखौ जोङो बिथांमोननो मिथिहोदों आरो लोगोसेनो नैबे जिखिनि anti social activities, drugs, alcohol, gambling, trafficking, child marriage आरो रेप आरो मार्डार, मलेस्टेसन जिखिनि इन्सिडेन्ट जादों, बे जानाय थासारिफ्राव कोअर्डिनेसन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेसना माबायदियै खामानि मावनानै जोंनि गेजेराव जाहाथे जायफोर दायनिगिरि दङ, जायफोर कालप्रिट दङ, गुबुन गुबुन हारियाव गाज्रि मानसि थायो, बे गाज्रि मानसिफ्रा जाहाथे समाजखौ गाज्रि खालामनो हाया आरो दायनिगिरिया साजा मोनो आरो जाय भिक्टिम परियाल बिसोर जाहाथे जास्टिस मोनो, बेनि थाखाय जोङो खौसे खामानि मावलांनो थाखाय जोङो सावरायबाय आरो जोंनि दिनैनि सावरायनाया जथेस्थ' ओंथि गोनां, फिथाइ गोनां जादों आरो गोबां माखासे बिथिंनि जिखिनि सलुसन नांगौ। मोनसे बिथिङा जाबाय जे कमिउनिटिनि गेजेराव माहारियारि फरायसा आफाद हिसाबै जोंनि इउनिटि, जोंनि ब्रादारहुड, जोंनि हारमनि आरो पिस नांगौ आरो गोबां आफादफोरनियाव बिटिआर काउन्सिलनि फारसे बिथांमोननि ग्रिभेन्सेस आरो डिमान्डस दंमोन। बै हा हुनि जेंना, स्कलारशिपनि माखासे मेटार बा गुबुन गुबुन जिखिनि माने कमिउनिटिफोरा जिखिनि भबन बा बे जिखिनि बिथांमोननि जौगानायनि बिथिं, बे बिथिंफोरखौ लानानै बिटिआरनि चिफ बिथाङा गावनि बिथिंनिफ्राय खेंफोरथि होदों आरो मा मा स्टुडेन्ट रिलेटेड मा मा एजेन्डा लादों, जेनेबा मिसन सुपार 50नि बाथ्रा, मेडिकेल, इन्जिनियारिं, सिभिल सार्भिस, बिनि अनगायैबो माखासे स्कलारशिपनि इनिसियेटिभ, दा टेट टिचार एपइन्टमेन्ट जाबाय थादों, बे बिथिङाव गोबां माखासे कमप्लेन अभिजगफोर फैदों, ग्रिभेन्सेसफोर फैदों, बे बिथिंखौ रोखा रोखायै बिथांमोना फोरमायदों आरो मिजिंथियो जाहाथे नैबे जि इनिसियेटिभा जोंनि ओनसोलखौ बिटिआरखौ स्पिडि माने मोनसे डेभेलपमेन्टजों लोगोसे बिटिआराव थानाय गासै 22था जाति जनगस्थिनि गेजेराव आन्डारस्टेन्डिंखौ मजबुत खालामगोन आरो फैबाय थानाय समाव सिसिबिटिआर अर्गेनाइजेसना जोङो बिदा फंबाय ब्रादारहुड मोनसे रिलेसनशिपनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा बिग ब्रादार हिसाबै जोङो आवगायलांगोन, खामानि मावलांगोन। बेखिनियानो दिनैनि सावरायनायनि गुबै माने एजेन्डाया। बे हा हुनि बिथिङाव सिगाङाव लेन्ड मेला खालामबाय, बेयाव ट्राइबेलानो जा गुबुन हारियानो जा गुबुन गुबुन कमिउनिटियानो जा आरो दायो बसुन्धरा आसनि बायदि बैसुमुति आसनि बेयाव हाबा मावगासिनो दङ। टटेल जिखिनि अनलाइन एप्लिकेसन बिनि 60-70% रिजल्भ खालामबाय आरो अफलाइन 1,43,000 परियालनो लेन्डनि माने जिखिनि जेंना दंमोन बिनि सलुसन खालामनाय जाबाय होननानै बिथांमोना होदों। दा बयबो हारिया बे बर'आनो जा, बे कच राजबंसियानो जा, आदिबासि सावथालानो जा बा माइनरिटि कमिउनिटियानो जा बा गर्खायानो जा, बिथांमोना एप्लिकेसन माने फाइल खालामनांगौ आरो बे अनलाइन एप्लिकेसननि सायाव समाधान दिहुननायनि। हाबाफारिखौ बिटिआर काउन्सिला मावगासिनो दङ। बेलेन ब्लकनि जि एरिया बेलेन ब्लक मेटार हिसाबै थांगोन, पिजिआर भिजिआर फरेस्ट जिखिनि मेटार दङ बेखौ बे हिसाबैनो नायनाय जागोन। आरो जिखिनि जेनेरेल एरिया दङ बेयाव जाय जेरै जि जनगस्थिया लेन्ड राइट मोननांगौ बे हिसाबैनो मोनगोन। दा बेयाव खुनु जाहाथे रावनिबो अधिकारा खरब' जाया, रावनिबो जाहाथे जिखिनि राइट्स बे राइट्सआ जाहाथे माने बेयाव डिसक्रिमिनेट जाया, बे बिथिंखौ इकुवेल नायनानैसो जाय जेरै जि बिथिङाव जास्टिस आरो न्याय मोननांगौ सुबिदा मोननांगौ बेखौ होनाय जागोन। दा बेखायनो बेयाव गिनो गोनां बा बेयाव खहा जानो गोनां जेबो गैया। आरो बेखौ जोङो गासै आयेननि प्रक्रियाखौ बुजिनानै सरकारा दिनै मावबाय थादों, बे मावनाय खोथाखौ बिथांमोना फोरमायदों। आरो जोंनि दाबिया जाबाय जे जि एरियायाव जि हानि जेंना दङ बेलेन ब्लक फरेस्ट पिजिआर भिजिआर बा प्रटेक्टेड क्लासनि जिखिनि स्टेटास दङ बा नन प्रटेक्टेड बा नन बेलेन ब्लक एरियायाव जेनेरेल एरियायाव जेनेरेल मानसिफोरा जिखिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज मोननांगौ बेखौ होनांगौनि थाखाय दिनै बेयाव तन्न तन्न खोथाफोरखौ स्पस्थ'यै रायलायनाय जाबाय। आरो जथेस्थ' जोंनि बाहागो लागिरिफ्रा बे खोथाफोरखौ मिथिनानै गोजोननाय मोनदों। आरो थारैनो उनाव आरोबाव बेबायदि जेंनाखौ जोङो मोजाङै समाधान खालामलांनो हागोन होननानै जों मिजिंथियो। गोजोन्थों।